बे जाहैबाय जोंनि एलपि स्कुल बर' गामि। नै बिनिफ्राय राङाफालि ओरै जाबाय मा होनो सुरुपेटा गामि होनोना। बे नैबे न'आ हारसानि न'आ मुस्लिमनि न' दे, खुन ब्रिटिशनि न'। नैबे एलपि स्कुलनिफ्रायनो जों मा मा एदाव हरबाय थायोमोन। नै बिस्राखौ बे बर' गामि फिल्ड, गामिनि सेंग्राफोर, रायजोनि फिल्ड बेयो। बिसोरसो लानजायफोरासो बिराद खेला गेलेफायो। भलिबल नामा? हा हा मा मा गेलेयो? भलिबल, क्रिकेट नै मोनबायानो। गरसि गुफुर आर्मिनि न'। माथो लामाया पाक्कासोसै एबारावहाय। ओइ हायथा खोमथा बा माहाय मोखौैनो बा फिलफिलियाव दाना मोखौआसो गाखोयो। बोरै जाखो? फानदों नामा? उसुरगा मानि उसुरगा? हाबानि उसुरगा। ए दे दे दे, मानसि गाखोनो नागारै मोसौसो गाखोसैलै दानिया। बे जाहैबाय बिदानि न' गब्बर सिं होननानै बुङो। नै बिस्राबो न'आ एसे गोगोम जाजेनांबाय। राङाफालिया नुवाखै? ओरैबो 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 बिल्डिं बान ल'खासैलै। नै बावहाय इण्डियान आर्मि फौजि सानैबो बिदा फंबाय सानैबो बावहाय, बेबो बेबो बिल्डिं जाफ्रामजोब्बायलै माथो। बोराय बाथौनि न' माबा दंलाजोबो। ओरैबो टार्निंआव दखान दखान। मा खबर? मोजां दा? दे दे दे। गामिनि दखान। ओमफ्राय राङाफालि गामिखौ दिनै कमप्लिट बै बे जोंनि न'सिम खोन्थाजोबथारनायसै आं दिनैहाय ना मा? हा कमप्लिटनो दा? येस नो। ओमफ्राय इसोरलाय सोर? इसोरखौ एदावलांनि दे आं एसे एदावनो। मा नाम? एपेम सिगां सिगां फैग्रोबावबाय हनै। आयु आयु आयु, मादै ओइ मादै मादै आयं बा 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 मादै नों ओइ बाजै नों बिराद दुगा जाबायलै। दुगा नङा मायबा आं दा मोखौ फिसा गाइखेरनि घिहु जादों। मा जादों? मा जादों? गाइखेर मोखै। बिराद बोसोरनि उनाव दिनैसो। औ हा सानथामसो जाबाय। नै एसे गाइखेर मोसौनि मा होनो बेखौ? मा होनो? गाइखेर दाखाना होनगोन ना मा होनगोन? जेब्ला मोसौआ गिबि सारि जाजेनो ना जोनोम मोनजेनो मादैमोननि न' बेयो। नै राङाफालिनि बाथौ थानसालि मन्दिर मोजां नुगारबाय माथो। राङाफालिनि बाथौ थानसालि बियो। ओमफ्राय शिब मन्दिर, शिब मन्दिर ना मा मन्दिर? बे गाइखेर जानायखौ आं दा खोन्थागोन नोंसोरनो दान्दिसे। नैबे शिब मन्दिरनि बारै आं माखासे बाथ्रा बुंनो। नैबे फुख्रिया खुन माबानि नैबे शिब मन्दिरा ना मा मा मन्दिर होनो बेखौ? शिब। आदसा, शिब जात्रि नामा फांजाग्रा। ओमफ्राय जों जेब्ला न'आव जोनोम बे फुख्रियाव माबाजेनो अब्लाना बे शिब जात्रि बे फुख्रि बेयावहाय गैजेनामोन, दा खिन्थु दंसै। आधुनिक जुग, आधुनिक नियम, आधुनिक नियम निति। ओइ बाजै, ओइ मादैसो जायोना मा जायो बै उननि सासेखौ? मा खबर? अ सोर? मोखौ ना बोरमा? दहाय लोगो मोनदोंमोन दं। बहा लोगो मोना? ओइ माबायाव थांनाय लागाय। बेलाय सासे फंबाय, सासे फंबाय सावलुन। मिटिंआव मा थांनाय। जायोमोनलाय फंबाय बेखौ आङो बेखौ सोमोन्दै? ओइ फिसा बाजैब्रा बाजै, मा एफा साइज जाना थाखुमाखोलै बाजैयालाय जोंना। रांख्र'जोबनायखाय। नङाब्रा नङा, साइज नुसिनदों एब्रावहाय। हे भगवान नंद्राय। ओमफ्राय माहाय थाङामोन नोङो? मिटिंआव ओइ माबानि। गामिनि? अ नङा, ओइ बे सोर माइरं मोनदों। ए आচ্ছা आচ্ছা, दारखुसियाव थांदोंमोन आं। मा लाबोदों? बजार लाबोदों माबा माबि नै फिसाजोनि बेयो मानोथो दख'ना। हाबबोदोंलै? हाबा गामिखौ नायनो लुबैदों आं, ओंखायनो फुरा खेबजोबगोन आं दिनै गामिखौ, ओंखायनो आं खेबगासिनो। बा थांबाय दे। औ दे दे बाजै, दे दे बाजै दे। औ गाबोन फैफिनलायगोन आं। फैला ओमफ्राय? फैयो, न'आव थांनोसै। ओमफ्राय? हा? दा फैयो दसे मोन। बबेहाय? जोंनाव। मानो मा मोनगोन? आरे दा नों जोङो आदाखौ माबा खालामखांनानै फैबानो जाबाय ना मोनायाव। औ दे थांग्रोनि आं, दा फैगोन दे। थां। औ बेयो जाहैबाय मादैनि फिसाद्ला, जायखौ बुङो रोमै रोमै रोमै। राङाफालि गामिया जाफ्रामबायथ' एसे गोगोमनो ने, ओरैबो बिल्डिं ओरैबो बिल्डिं। ओइ औवाफ्रा दासिमबो बिनो बे दंलै, मा होनबावगोन। ओमफ्राय नैबे हाया सोरनिमोनलाय? सोरबा लाबायगोनदां मालाय। नैबेबो आदानि न', आदा हल'नि न' हनै मालाय बिल्डिंआ जादोंना जायाखैथाय दा आरोखि। नैबेबो सरखारि न' मोनदोंदां। ओमफ्राय जाहैबाय नैबे राङाफालिनि सारिसक, सारिसक ना मा होनो? येस, सारिसक, this is सारिसक। बियो ब्रैथि लामा, सानजा सोनाब थांनाय लामा, ओमफ्राय साहा खोला फैनाय लामा मोनसे। हनै बरदेगानि आदानि दखान बियो, खुन जे बिनि दखाना नैबे गेजेरावसो दङमोन गोदोहाय। दा फैयै फैयै बिराद डेभेलप जाबाय आंनि बिदानिया। मुथथे ओनसोलाव बे गामियाव ओरैहाय बिगुमै सासे दं, बिबो बे जायगायाव दखान होजेननाया बेनो फार्स्ट टाइममोन बिसोरनो नुजेनबाय थानाय। थ' गामिखौथ' आरो माथो नायबावनो। बैयो जाहैबाय मोनथाम फाग्ला, मोनथाम फाग्लानि न'मोन बियो, जायखौ बुङो अफ्रि होननानै बुंबा सिनायोना, बैनोमोन बेनोमोन आंनि न'आ। बे जायगायावनो जोनोम मोनदोंमोन दा। ओमफ्राय नैबे फंबाय दुइसिननि, नैबेबो आदानिनो, नैबे आदा दखान आदानि, बे सासे आदानि बिदि आरो। ओरैहाय दुब्लिजों देंग्रायलांनायसै आं, दा होलांनायसै दुब्लिजों। न'आ दा जार गामियावसो जाहैबाय नालाय। थ' बिदिब्ला नङा होमबा, दिनैनि ब्लगाखौ बेयावनो फोजोब्बाय। बाय बाय।